खुलुमबाय रायजोफोर गोदान बोसोरनि आरो गोदान दिननि 2025 गोदान बोसोरनि आरो गोदान साननि खुलुमबाय रायजोफोर 2025 नि फार्स्ट डेआव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमनाय आरो मोजां मोननाय रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना निउ इयारखौ जोबोद मोजाङैनो फालिबाय आरो जोबोद गाजा गोमजायै रंजा बाजायै जायै लोङै एकदम मुथुते बरिया फटायहरबाय ना आसा खालामो नोंथांमोना आरो जों गासैबो बिदिनो नांलाया खमलायाबालासिनो जोंनि नखरनि परिबार गासै बिदा फंबाय बिदिनो मोजाङै सोलिलांनो हाथों रायजोफोर ना आसा खालामो इयुनाव जों बर'फोराबो गावजों नांलायनाया खम जाथोंसै ना इलेक्सन फैगासिनो दं रायजोफोर आसा खालामो जोङो माने मोजां सासे दैदेनगिरिखौ सायख'गोन होननानै ना बाखिथ' लन्थं मडार्न जुगसो सोलिगासिनो दं नङा होमबा रायजोफोर एन्जय योर डे मोसानांगौ रंजानांगौ जानांगौ लोंनांगौ रायजोफोर जायाब्ला लोङाब्ला मोसायाब्ला नोंखौ सोर गोसोआव लाखिगोन जों गाबोन थैनानै थांगोन जोंफोरखौ रावबो गोसोखाङा बेनिखायनो जों जोंनि जिउ थासान्दियाव रंजानांगोन गाजा गोमजायै जोंफोरो निजिखौनो मोजाङै माने एकदम गाननांगोन जोमनांगोन थानांगोन रंजानांगोन जानांगोन मोजां रायज्लायनांगोन बयखौबो सनमान खालामनांगोन ना थ' इन्जय आरो दे थाबैनो गोबां मोजां कन्टेन्ट लाबोगासिनो दं आं रायजोफोर